गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ लानानै बुंनो सानो, जाबायदि क'क्राझार रेलवे स्टेशनाव सानै बिनानावखौ हमनानै मोनदों, लोगोसेयैनो गुबुन हारिनि सानै सेंग्राखौ हमनानै मोनदों। जोंनि बर' फरायसाफोराव थानाय माखासे दैदेनगिरि बिथांमोना, आं बिथांमोनखौ साबायखर बावो। जाहाथे बिथांमोना हमनानै मोनाब्ला बिथांमोना बहाबा लांखार जासिगौमोन। लोगोसेयैनो आं बेखौबो खावलायो, जोंनि फैनो गोनां समनि आंगोनि बिनानावमोन, जों जाहाथे बेफोरबायदि जाया। जों गुबुननि बुंनाय रावाव, जों गुबुननि खोथा बाथ्रायाव जों मालाबाबो गोजावनो साना। जों गावनि बिमा बिफानि खोथाखौ मानिनानै सोलिगोन। जों गावनि बिमा बिफानि खोथाजों मालाबा बारगा मुवा। जों बिमा बिफानि खोथा बाथ्राखौ लायोब्ला, खोनासङोब्ला जों लाइफआव जों साक्सेस जाफुंनो हागोन आरो साक्सेस जालांगोन। आरो गुबुना जोंखौ रां रुफा देखायोब्ला, गुबुना जोंखौ मोजां मोजां बुङोब्ला, गोदै गोदै बुङोब्ला, जों गावनि गोसोखौ मानो सिफायनानै लायो। बिथांमोना नोंनि लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय मोजां मोजां बाथ्राबो बुंगोन। दिनै गुबुन हारिया, गुबुन हारिनि हौवाफोरा जोंनि बर' बिमाफोरखौ मा जाहोननि थाखाय गाज्रि नोजोरजों नायो। दिनै जोंनि बर' बिमाफोरा मानो बुजिया जाबायदि गाज्रि जाबाय थानाय। बिथांमोनानो जिबायदि सिखायनांगौ बा गुबुन हारिखौ सोलो होदों। दिनै जोंनि बर' बिमाफ्रा खारबाय दङ, गुबुन हारिजों, गुबुन हौवाजों खारबाय थायो। बेनिखायनो बै गुबुन हौवाफोरा रां रुफा देखायनानै, खोथा बाथ्राखौ गोदै गोदै बुंनानै जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ लांनानै बहाबा फानहैगोन, माबा मोनसे खालामगोन। बेफोरखौ नोजोर होनानै जों सांग्रां जानो नांगौ। जों गुबुननि बुंनायाव, गुबुननि गोदै रावाव जों माब्लाबाबो गोजावनो नाङा। गुबुना गोदै गोदै बुंबानोखि, रां रुफा देखायोब्लानोखि बेजों थांनांगौ, बे बाथ्रा नङा। आं बेखिनिखौनो खावलायो। आंगोनि उन्दै उन्दै बिनानावमोन, जों जाहाथे गावनि बिमा बिफानि बाथ्राखौ मानिनानै सोलिगोन आरो जों बारगा जों मालाबाबो मावा। आं बेखिनिखौ खावलायो आंगोनि उन्दै बिनानावमोन।